हानि बाङै जों मा बुजिनाय जे जों यक सावानि लामा हांखे एकमात्र बुबाग्रानि बिथिंति तिप्रा मथा पार्टीनो आरो ओ तिप्रा मथानि दाबि ब तिप्रा मथा सिमी हाया जो तिप्रासा कांग्रेस सीपीएम बीजेपी जो तो हाइसी तिप्रासा इनकी से हानाय ये ओ कम नो बा जो तो सालाय मांगले एक समय जों नो उचिनि सोसाइटी नो डिवाइड खायो नि बागै बरक तमा खायखा सीपीएम नि मेंबर सी लुकु चौधरी साइ तको थांबाय हा चौधरी नो सासि दामरलिया जों फाइबै जोंनि सोसाइटी नो रागरना नि चेष्टा खायखा हदा अकरा नि समाजपति जो तो राय नि अमरनो जों अनारियाम रखा अनारियाम रवै जोंनि समाज व्यवस्था नो रागरना नि नायखा कारण बरक जाति बाय जाति दफा बाय दफा जोंनि समाज नो विभेद खायनि नायो ख्रिस्टान बाय हिंदू नो वालायनाय जमातिया बाय रियां नो वालायनाय अमा हायके बरक चेष्टा खाय हानिबानि जोंनि समाज नो बरक दुर्बल खायनि नायो जोंनि बुबाग्रा जोंनि समाज नो रागरना नि बागै चेष्टा खायखा हानिबां जों सन्मान रखा एडिसी नि सुदो अमक खतों बागमानि सिमी प्रोग्राम या निरो लेखाय नाय दि हायसि ऑटो 600 ऑटो वाइसे बाय बबु आरो तिप्रा मथा सिमिया 600 600टा ऑटो आगे सीपीएम रो एडिसी नो बसु बसर चालक 30 बसर चालक 30 बसर बरक 600टा दे ऑटो रो मा खासम दि हायसि जों 4 बसर नो रो हायसि अमा हायके सि कंपेयर खायके खाय दि हायसि तिप्रा मथा मुसा खायनाया हाय हनि ता हदि 4 बसर बरक बसु खायका 30 बसर बरक बसु खायका बनिस नायदि आगे बरक ऑटो रो माने लाइसेंस गोनां लाइसेंस नावै मारनाय बरनो रां मारनाय गेरेन्टर हनके मास्टार चाकरि खायजा मांगनाय बा पुलिस चाकरि खायजा मांगनाय जों तिप्रा मथा फाइ महाराष्ट्र नेतृत्वे 600टा ऑटो माने तिप्रा मथा खायनि नांगिया जतो बेकार जुबक जतो ने अप्लाई खायहा जतो ने माहा हायसि निरनि महारानी आमसायो बु माहा नायनाय बे देहारि अरम मानाय बिसिङो बीजेपी बु तंगो सीपीएम बु तंगो कांग्रेस बु तंगो तिप्रा मथा बु तंगो जों अर कोनो पार्टी नि नेता चाहिँ सिलेक्ट खालिया अमो इतिहास हायसि अमो न तिप्रासा थानसा जों पार्टी न तरजागिया हि फुनुमानि प्रमाण नगे तामोसनाय बर इनकाम बु कहा तंगो बरनि बेनिफिट बाहायन खबा ग्रेंटर करिखे मावो निनि लोन इंटरेस्ट बसुबा 6% न नॉर्मली ना हांके 14% मारो 14 टाका मारनाय 100 टाका ओ पर एनाम तिनि जों 6% बरनि कुनो ते डिजेल दानि नांगिया इलेक्ट्रिक बाइक चार्ज खायदि गाड़ी चालौदि मासेও 35-40 हाजार आजै दं नों पारानि बर मोनसे इनकाम करै रां खक्सफारो यावै नों अमहाय व्यवस्था मामानि बोसोर बेनिफिट खानादि बोसकाङो बोसों रफिनाय अमहाय गे जों अर जागा नायो जे चिनि बुखुब्र चिनि दफानो बोसकां आगौरै लांवानि बागै निरौ मासातियाव नाय निरौ मासानाय काहा हाया ओ जिनिसा निरौ मासानाय हाची दिनै चिनि लैंड राइट्स ब्लैक नांगो हानि अधिकार हानि बुमु जों मोबाइल बाजाराव पाइतो बाहायके मोबाइल नि केस मेमो रय होजा अमनि नि हनै आनि नायनि नाय बन इन नौ थायो जों तंगो हायफानि नि नौ थायनि बुमु गरै निगे बाताबो गैस पाइपलाइन फाइ निरो नि फाइले ताबो गैस पाइपलाइन yang digi फाइ हायके और खति प्रंसा हायके मालिया बाइके मानायबा नि बुमु सिंया नो ओनजीसी फाइने और ब्लास्टिंग खायफैनाय तार सोङै पेरो फाइनाय खति प्रंसा नायके और नि बुमु सिंया बाइके मानायबा खति प्रन हानि बाङै हानि अधिकार बेलायके नांगो अमत्रनो जों चिनि बुखुग्र निरो जो तो कामिनि बरिरनो मासिरना कारण बरै सिसाकेसि निनि जाति उन्नति अंगु चलारो जेसपा साइतों ने बरिराव बुसि हांखे नो खतों प्रोग्राम बागमानि प्रोग्राम ने बिसिंते जों महाराजा जे चिनि नेक्स्ट जेनेरेशन नो तमा मेसेज सोनि नाय अमनो जों सारा त्रिपुराव कॉपीनानि बागैनो निरनि जागाबो सावफायजा लास्ट टाइम जों और जागा जनसभा खायलायखा गमतिनि इंगै उदयपुर निरनि अरनि अनेक पार्टिसिपेट खायबायखा स्पेशली चिनि बरैर चिनि हा हंजाग माने ची मानि हा सि हंजाग आमानि हा हंजाग ब्ले त्रिपुरा हा माने आमानि हा गे जे जाति जे दफा
beskang agok nani hingke beri rokni participation kere hingke o jati ungklong onslo nai hani bangwe chini maharaja naiwe beri rokno beskang agok roni bagwe beri rokno beskang agok roma kechi o jati o dofa unnoti nai beskang agok imanai boni generation hawai phenai chini beri rok si ungklong onslo ja hingke o jati teje sepande beskang agok maya hani bangwe chini maharaja naiwe beri rokno beskang agok rowe chini jati no kusu karwani bagwe ini jeng keteng bang mani chini culture chini tradition chini cinema bono jeng beskang agor wani bagwesi ini ek somayo agor tola wari ginai kangoi thang khangkel inchal khajau lasi rojawo udaipurori nai kangoi thangra yang ha ek somayo mahaike movement khaite ora jagani ta mosinai orinai ro kanglai mani tabo jeng take fashionable haike joto no ha even 1 পর্যন্ত তাবো রেগনাই কামাইলে ha haike de jeng o jorawo modern ni jogwo jeng chini khotong bagoi chini rinai risano jeng teibo boskango promote khainani bagoi lutiti edisibai saksarei jeng o ya preseu jeng nayo chini bokuro chini bumaro boskang agokthung chini bumaro boskang agokhe bon busaro unnoti nai amosung bisas khayo nero jotoni chibu je buri rok thansa ungoi boskang agok kha hingke chini jati boskang agok nai tini sung omono no wansok thai tabok je chini bubagra nai mani sung o present o at present sung je situation no face khaima tong rega tangoi ma tong bini lebar manglayu nini huwa samung ma khailayu omoni yagni yogni hingke jeng economically develop ungni nangnai economically develop ungke chi jeng chini bosarokno kaha शिक्षा व्यवस्था खाइमानाय लेखा फोरोंमानाय टाउन रो होय nge boni bangwe jeng thansa ke movement khaini nango thansa angnani bagoi burigauni chatio mungblei nango nung joto nung sibo je thansa ni phan bahaibo কয়েকদিন আগে নিরো নখনা সোশ্যাল মিডিয়া ni bisingte কলেজ বরি মাসা ফাইমেনি no ওয়ানজে দ বাকে গাড়ি বিচিঙ্গ ইনসাল খাইখা ni নম খাইখা বনি পরে চিনি ওয়াইটিএফ টিডব্লিউএফ আগরতলা ওয়েস্ট পিএস ni থানি পিএস ও জিডি এন্ট্রি খাইমেনি পরে তেনি দিনো হতে রংজা 4 বছর 5 বছর আগে ফিরম নাইদি গোबां মানसिनि अर महारानि आमसायबो बाहाय गतना हा अनजि चिनि सामु तांनाय रबाय अर जागा रंफोर जागै थानाव केस खालायमेनि কোনো অ্যাকশন না যাইয়া ওরা জায়গা গোबां মান গতনাং যা চিনি কিলাও গোबां মান গতনাং যা ইভেন ওর উদয়পুরও গোबां মান গতনাং যা এফআই রনি থাং হাংকে ও দারকা বাবু বাইনো নারক जायो हासि কিন্তু তাবো जों চিনি বুবাগ্रा फाइमानि यागुलो कॉन्फिडेंस बारेबो ताबो दले चिनि तिप्राजोंनो दले আগতলা उदयपुरও চিনি बरिरनो दले खाइनिले लगे लगे नो रंजानाय हासि पुलिस बाय আর পুলিশ ওই এফআইআর নাই আর ফির তংরাগলিয়া হাসি এবং বাকি পসিবল উনবা চিনি বিসিङाव বো जों कॉन्फिडेंस बारेला हा আর जों थानसा जों इउनिटी चिनि फान करा नगै प्रशासनबो ताबो माकिरिला हा हासि सुजाक सीपीएम नि आमल उंथों इवेन बीजेपी आईपीएफ ति कुइलानि व उंथों केस रदि थानाव আর और जागा फाइ साफायजानाय चिनि नेतारनो साफायनाय अमन चिनि पार्टीनि बदनाम नाय हिनि साफायजानाय पार्टी बायते मालायना देना तंबा नेनि बसाजो रंफ्रेजा मानि जागा सीपीएम नि आमलो तो जों नोखा तिनि अरनि एम बुं थांजा बरनि आमलो जों नोखा हायसि जे बसाजो रंफ्रेजागै आं सीपीएम खाय होनै मोनसा कक साराया इभेन सीपीएम नि नेत्री कल्पना जमातिया यं खाजुरनि बरनि एरियानि बिशाखापत्तनम मवतलांगै नेत्रिसि आरो रंफ्रेगै कतक सलरै बुथापाय जाखा बन बसाय मोनसा सारालिया हायसि मांगते चेयरमैन रय जागै नों तंसरि चिनि पार्टी बदनामनाय हनै सिरिं पाइ हायसि ताबो खायनाय दि हायसि चिनि बुबाग्रानि नेतृत्वे तिप्रामो थातंसाक जोंनो खायनाय दि हायसि जतनो ताबोके बासालायला हायसि सुदु ताबो चिनि तिप्रावो सिमिया नेशनल इंटरनेशनल लेवल तिप्रामो था चिनि वाईटीएफ टीडब्ल्यूएफ नो बैजतो चिनि हा इंजे अमो फा नो जों बोसकां आगौरै तलां माहायके चिनि जतो प्रब्लेम सल्व नाय हायसि
जे ताबो प्रॉब्लम तो मनी थुम सॉल्व नहीं सॉल्यूशन नि लामा जों मानायसिनाय आं तानि मानायसिनाय सामानि के हायसि एग्जांपल ताबो निरने अरो पाराव तो राबार गायनाय दङ राबार गायखांके 7-8 बोसोर मा दङ जतसिबो नों काहा फसल नानि बागै नोंनि परिवार न सुनानानि बागै नों 7-8 बोसोर मानायसिनाय राबार गायमेनि यागुलो राबार गायमेनि परे नों बनो मा तांनाय मा हगनाय निनि जतन मा खायनाय बिथि मारनाय उलो राबार मानि प्रसेस टेपा नावे टेपिं खायसि मा कारियो गे अमले सिनि जातनि भविष्यत सुनावनि तिनि तिप्रामथा 5 बोसोर सिकायखो आरो सिंको अंलिया हि ओ 35 बोसोर शासन खायनि सिसुं तोहा तिप्रामथा 500 तिप्रालन ताव बोंगिया हि साइतों आरो नोनि सीपीएम नि 35 बोसोर नरो लेतमा तबो खाबार नरो लेतमा साखा ताबक जों साइतों सरकारो तंगो तै पर्यन्त सिनि तिप्रासानि अधिकारनि बागै चिंसरि खावै दिनै महारानी आमचाय बोसाव गामारियाव बोसाव लामाव बोसाव दिनै आगरतला बोसानाय एसेम्बली बिसिङाव बोसोन सानाय दिनै मन्दिराव साइ दं जे रोमान स्क्रिप्टनि बागै आगे हिंके सीपीएमनि नेतार बा ते बादबाकी मन्त्री जे नै हिंके सारा ग्यां पाइ आमा मन्त्रीव दं जों सरकारो दं जों सारा ग्याहि रोमान स्क्रिप्टनि कक जों चिनि कक बाय सुयवानि परिवानि जों मुसुबु आनि बोसारना हाके परिरदि हि पर्यन्त एसेम्बलीव साराग्लियाफो आगेनि पार्टीनि सरकार हिंके चिनले साइ दंबायब्ले जत एमएलए साइ दं मन्त्री साइ दं हिंके बरो फेलायखा बोबाग्रानि पार्टी बाय बैनि पार्टी बरो फेलाय निराव बुरिरावबो जतनो सानि नांनाय हायसि फेलाय मान हिंके अर जागाव दफानि बांगै कक साथायव श्री श्री तंगया साबु हिंके तैसिनिव सामानि ताकसा नोंया माया हि सानाय न जों मा सोनाय हायसि तिप्रासानि 125 अमेंडमेंट बेनिफिट ने जावमनो खायदि हि सामाव बोले बिरोधी दल नेता छि तारपरे गुचिनि तिप्रासानि बागो हिंके कक सारा गया तानि हिंके सीपीएम नि जे नेता तंनाय बनि अनुमोदन माया हिंके जों अरनो बरनो सोंथाय जे गामारि आमचायाव फायनाय महारानी आमचाय फायनाय फायखा हिंके बरनो मा सोंनाय निराव जे तिप्रामो थानो मोंसा खायमे हि होय दंगु निराव कि तुमा कक साखा नराव तिप्रासानि बांगै तुमा साखा मा सोंनाय हायसि हानि अधिकार जत सामाव हायसि बीजेपी नि नेताबो सामाव तिप्रामथानि नेताबो सामाव सीपीएम नि नेताबो सामाव कांग्रेस नि नेताबो सामाव कांग्रेस जों पाय हांके सारा yang पाय सीपीएम पाय हांके सारा yang पाय बीजेपी पाय हांके सारा yang पाय और जागा जों मा बुजिनाय हायसि और ताबो बीजेपी नि एमबीसी तंनाय सीपीएम नि नेता तंनाय कांग्रेस नि नेता तंनाय दो सादिबा सिनि बुखुरनो सिनि तामसने बोसारनो भविष्यत सुनावानि बांगै नों जेकुनो एकटा चिनि तिप्रासानि अधिकारनि कक सादिबा